जोंथ' दा प्रतिभा बायद'नोनो होगोन। दा जोंनि गामिया जा दं बेनो जा ओंखारदों बे गासिबो बहायनो जोबखा आगोलाव जेरै दं एरैनो गासिबो दंखाजोबखायो। आरो दा माखासे बे नै बिसोरो अरुनदय दानग्रा दानजादों बिसोरो माने बिथांमोना गैथारा गरिब खामला खाथिनानैसो जायो। सिबायफ्रा जेबो गैया गासिबो बिसिनि माबाखौ दानबाय। दाननाया बिदिनो लामैनो दानदोंदां। सोरखौ दानदों होननानै सानो नोंथांमोना? आगोलावथ' हरनायाव गासिबो हरजोबदोंमोन। गावसोर बे माबानायावसो सोलाय सोल' खालामलायनाया गावसोर हैनायाव थांफिननायाव दानफिनखोना माखो बेखौथ' जों मिथिला। सिगाङावथ' मोनजाबाय थायोमोन। सिगाङाव मोनजाबाय थायोमोन। नैबे दाख्लैनिफ्रायसो मोनासै। खननै जाबायना मोनैया। हाग्रा महिलारि सरकार दैदेननाय समनिफ्रायसो नोंथांमोननि माबाखौ दाननाय जादों। अरुनदया बे जेलानाखि हाग्रामानि सरखार फैदों बिनिफ्रायनो गैया आरो आगोलाव मोनबाय थाग्राखा। दा बिथांमोना आफस'स माने गैया सिबाय आरो नैबे बैसो जानानै थानायबो दङ आरो खामला मावनानै जाग्रा दङ। फैयै दंबावो माखासे माने 10 जनसो दंदां गासै जोंनि गामियाव दानजानाया। आरो ओरै जोंनि दावलाबारि प्राइमारियावबो माखासे दंजायो। जोंबो दावलाबारिनि प्राइमारिनिजोब नालाय गासिबो। दा नोंसोरो सोरखौ भट होगोन सानो? BPFनो? जोंथ' BPF गैखाया आगोलनिफ्रायनो जोंहा बेहायनो दंखायो। जोंखौ हाजारखि बुरखायबाबो हाजारखि माबाबाबो जोंखौ हाखाया। जों बेयावनो होगोन आरो जा दं बेनो जोब। जोंनो आगोलनिफ्रायनो जों माबाबोखानाय UPPनो जों भट होगोन देरहासार जाहोगोन। जाहाथे जों बयबो UPPनि बिथांमोनहा जयैनो जों फैजोबदों। आगोलाव जा दं बेनो बिसिनिया जोंनि गामियाव जोंनियानो बांसिनखा। जोंनिया गरिब दुखि जाम्बा जाम्बिफोरानो जायो। जाय बिसिनाव थांदों माने थाखानि लबि माहाजोन थाखा फैसा गोनां साख्रिआवला बेफोरसो गासिबो थांखादों। जोंनिया जा दं गामिनिया गरिब दुखि गोजा गैयै गोजाखा। जों खस्थ' खालामनानै जाबोनाय। बिनि थाखायनो जों दा बयबो खौसे जानानै जों दा UPPखौनो देरहासार जाहोगोन बेनो। नैबे माबा 9000खौसो मोनाखै। सिगांनि 5 बोसोराव मोनबाय थादोंमोन। ओमफ्राय नै दाख्लैनि 9000खौसो मोननाय जायाखै। दा हैदोंमोन बे अफिसावबो जमा डकुमेन्टसफोरखौ। ओमफ्राय बेहायसो बेले बेजे खालायखो ना माखो गैया बे 9000खौ मोननाय जायाखै। नङाबा 5 बोसोराव मोनबाय थादोंमोन मासे मासे। ओमफ्राय दाख्लै लिस्टआवनो फैयाखै नामा दानखो ना मारै खालायखो बे अफिसावनो बेले बेजे खालायखो ना माखो दा मोननाय जायाखिसै। 9000खौ मोननाय जायाखिसै। गोसोआव दुखु मोनदों मोनैनि थाखाय नोंथांमोना? औ दुखुखौथ' मोनखागोन मोनखानाय। औ सिगाङाव मोनखानाय मोनबाय थाग्रा मासे मासे। ओमफ्राय दा दानजानायखौलाय औ जोङो हाजिरा जुमाय फाननानैसो जायो। आंथ' जुमायसो फानो। बोरायाबो हाजिरासो मावो गरिबथार जोंहा। ओमफ्राय मानि थाखाय बिदि खालायखो दुखुआथ' मोनखागोन। नों बयबो मोननायखौ नुबाय बयबो जोंनो मोनबाय थाग्रा आरो सिगाङाव मानो बिदि खालायखो बेफोरबायदि दुखुखौथ' मोनखायो। दा नोंसोरो अरुनदयबो दानजाबाय आरो इलेक्सन फैगासिनो दङ। भटखौ सोरनो होनायाव UPPनो? जोंहा UPPL बेहायनोखा जोङो बेनोखा जोङो सिगांनिफ्रायनो बावनोखा जों बावनो होगोन। औ बावनो होगोन बेनोखा जोंना सिगां। जिहेतु UPPनि बिजाथिया प्रतिभा ब्रह्म मेडाम बिथाङा देरहागोन ना देरहाया नोंसिनि बायदिब्ला? देरहानांगोन। जोङो बेहायनो सापर जोबखाबा जोङो सिगांनिफ्रायनो 5 बोसोराव बेहायनो होनानै जोङो माबाखौबो अरुनदयखौबो मोनजागासिनोखा। दा नै दानियावसो सोरखारा गोदान जाबाय बेहायसो नामा दानजाबाय। दा मानि थाखाय बिदि दानजाखो दा गैया मोनाखिसै।